खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव आं निहा ब्रह्म। खुलुमबाय आं ज्योति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। NIT सिलचराव केम्पासनि हिंसायारि जाथायजों लोब्बा थानाय साबा बांलादेशी फरायसाफोरखौ होखारदों। बरखेत्रीनि सियालमारि दैमायाव गोजावबोनाय रांनि थफ्ला मोनदों। पर्बतजरायाव सिनाय मोनै लाइमोननि गोथै सह' बोखांदों। निसिमायाव बिसायख'थिनि हिंसा BPFनि सासे सोद्रोमाया गोब्राब जखम। पुलिसआ निसिमानि बिसायख'थियारि हिंसाखौ लोब्बा लाना सानै सुबुंखौ हमबाय। हाग्रामा महिलारिया रायजो राजाफोरनि सिगाङाव बड'लेण्डखौ साबसिन खालामनो रादाय होदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। नेशनेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि NIT सिलचरा केम्पासआव गाज्रि आखु दिन्थिनायजों लोगोसे हिंसायारि जाथायफोरजों लोब्बा थानाय साबा बांलादेशी फरायसाफोरखौ सासपेन्ड खालामदों। बे बाथ्राखौ NIT सिलचर अथ'रिटिआ रबिबाराव रोखा खालामदों। NIT सिलचरनिफ्राय होखारजानाय बांलादेशी फरायसाफोरखौ शेख साहारियार आहमेद आकाश, सीमान्तर घोष, सौम्याजित पल, सज्जाद हुसैन रफी आरो मोहम्मद नूर हुसैन। बिसोरनि साथाम फरायसाया इन्डियान काउन्सिल फर कालचारेल रिलेशन्सनिफ्राय स्कलारशिप लानानै NIT सिलचराव फरायगासिनो दंमोन। रिपर्ट बादिब्ला साबाबो बांलादेशी फरायसाफोरा थार्ड इयारनि फरायसाफोर। बिसोर फोर्थ इयारनि फरायसाफोरजों मोनसे हिंसायारि दाङाबाजियाव लोब्बा दंमोन। फोर्थ इयारनि बै फरायसाफोराबो बांलादेशनि नोगोरारि। बबेखानि नायबिजिरनायाव दायनिगिरि फरायसाफोरनिफ्राय माखासे आयेन बेरेखा मुवा बेसादफोर मोननो हादों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। आब्रुथिखौ रोखा खालामनानै NITनि डाइरेक्टर प्रफेसर दिलीप कुमार बैद्यआ खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला बे दाङाबाजिया थांनाय 8 सेप्तेम्बर खालि हराव जादोंमोन। बे जाथायनि सायाव स्टेन्डिं इनस्टिट्युट डिसिप्लिनारि कमिटिआ नायबिजिरदोंमोन आरो बे हिंसायारि आखुनि थाखाय साबा फरायसाफोरखौ दायनिगिरि होनना सिनायथिनाय जादों। बबेखानि दायनिगिरि महरै सिनायथिजानाय बांलादेशी फरायसाफोरा गावसोरनि सोलोंथाइखौ लांबाय थानो हानाय नंलिया आरो बिसोर थाबैनो NIT सिलचरखौ नागारलांनांगोन होननानैबो डाइरेक्टर दिलीप कुमार बैद्यआ बुंदों। दैमायाव गोजावबोदों बान्दोले बान्दोल 500 रांनि नट। प्लास्टिकनि बस्थायाव गोजावबोदों 500 रांनि थफ्ला। गोजावबोनाय रांनि बिलाइफोरखौ नुनानै सोमोनांदों जायगानि सुबुंफोरा। बे जाथाया जादों नलबारि जिल्लानि बरखेत्रीयाव। बरखेत्री सियालमारियाव दैमायाव गोजावबोनाय थासारियाव बोखांनो हायो रांनि थफ्लाखौ। एसेबां मानि रांखौ सोर दैमायाव गारहरखो आरो बबेनिफ्राय गोजावबोखो बेखौ रावबो मिथिया। रांफोरखौ सानै सानै मेंग्लिलांदों पुलिस आरो जायगानि सुबुंफोरा, नाथाय सानजोबनो हायाखै। रिपर्ट बायदिब्ला बरखेत्रीनि मयना खातुन मुंनि आइजोआ दिनै फुङाव ना हमनो फैनाय समाव रांनि थफ्लाखौ नुजेनदोंमोन। पलिटिननि थफ्लायाव 500 रांनि बान्दोले बान्दोल रांखौ नुनानै जायगानि सुबुंफोरा सन्देह जायो आरो बेनि बागै पुलिस बिफाननो खौरां हरो। ओरैहाय खौरां मोननाय लोगो लोगो पुलिसआ रां बोखांनाय थावनियाव नुजाथि होयो आरो रांफोरखौ जिम्मायाव लायो। बबेखानि दैमायाव गोजावबोनाय 500 रांनि बान्दोलफोरा गासिबो नकल रांनि बिलाइ होननानै पुलिसआ फोरमायदों। मख'नो गोनांदि BTC बिसायख'थिनि सिगां बेबायदि बान्दोले बान्दोल रां गोजावबोनाया मोननो हानाय जाथाया रायजोनाङै बयखौबो सोमोनांहोदों। सिगाङाव BTC बिसायख'थि BTR हालामनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव बिसायख'थिखौ बिथा खालामनानै फिसा फिसौ हिंसायारि जाथायफोरा जागासिनो। राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा सासेया सासेखौ सोंखारिनाय आरो दाय होलायनायफोरजों लोगोसे समान समानै गाग्लोबलायनाय, बुलायनाय, गारि मटर आरो मावख' बुख्रेबलायनाय बायदि जाथायफोर जानायनिबो खौरां ओंखारगासिनो। बेनि गेजेरावनो दिनै क'क्राझार जिल्लायाव सासे सिनाय मोनि सुबुंनि गोथै सह' बोखांनो हानाय जाथाया BTCनि बिसायख'थियारि बारखौ दुंहावसिन खालामदों। मिथिनो हानाय बादिब्ला क'क्राझार जिल्लानि बेन्दोङाव थानाय पर्बतजरा BTC काउन्सिल बियाबाव सासे सिनाय मोनि लाइमोननि गोथै सह' बोखांनो हादों। पर्बतजरानि नैथि खोन्दो गामिनि लामा सेरनिफ्राय बोखांनो हादों सिनाय मोनि लाइमोननि गोथै सह'खौ। ओरैहाय सिनाय मोनि लाइमोननि गोथै सह' नुनो मोननाय खौरांखौ मोननाय लोगो लोगो क'क्राझारनि मेजिस्ट्रेटआ बै थावनियाव नुजाथिहैयो आरो बग्रिबारि पुलिसनि मददजों लाइमोननि गोथै सह'खौ बोखांनानै पस्टमर्टेम आनजाद खालामनो लानानै थाङो। बबेखानि सिनाय मोनि लाइमोननि गोथै सह'जों लोगोसे गंसे मबाइल फननि अनगायै जेबो रोखोमनि फोरमानलाइफोर मोननो हायाखै। बेनिखायनो बे खौरांखौ सुजुनाय समहालागै लाइमोनखौ सिनायथिनो हानाय जायाखै आरो बेनि सायाव बग्रिबारि पुलिसआ नायबिजिरनो जागायदों होननानै सुलुङाव फोरमायदों।
बिटिसि बिसायख'थिनि सिगां चिरां जिल्लानि निसिमा काउन्सिल बियाबाव दुंहाव थासारि। रबिबारखालि हराव बिसायख'थिखौ बिथा खालामनानै जानानै थांनाय दाङाबाजिया ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला रबिबारखालि हराव हानजासे दुथांफोरा गाग्लोबनानै बिपिएफनि गंथाम गारिखौ खहा खालामो। बेनि अनगायैबो सानै सुबुंखौ गाग्लोबो। बेनि सासेया गोब्राब जखम जायो। बबेखानि जखम जानाय बिपिएफनि सोद्रोमाखौ आमगुरि गामिनि 26 बोसोर बैसोनि सानसुमा ब्रह्म होननानै सिनायथि हादों। दुथांफोरा सानसुमा ब्रह्मखौ हाथुराजों खर'आव देदों। जाउनाव गोब्राब हालोदाव बङाइगावनि गंसे नार्स हमाव एडमिट खालामनो गोनां जायो होननानै मिथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला रबिबारखालि हरनि 9:30 रिंगासोआव निसिमानि आइपुवालि डमरू बाजाराव थानाय बिपिएफ दोलोनि मावख'आव जादों। बे समाव बिपिएफनि मावथिफोरा बिसायख'थि फोसावदिंनायाव बाहागो लादोंमोन। जाथायखौ नुनाय सोद्रोमाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बाइकजों फैनाय 100 निबो बांसिन दुथांफोरनि हानजाया हरखाब बिपिएफनि मावथिफोरनि सायाव गाग्लोबदोंमोन। बबेखानि माखासे दुथांफोरखौ सिनायथिनो हादों आरो बिसोरखौ थाबैनो हमनांगौ होननानै दाबि खालामदों बिपिएफनि सोद्रोमाफोरा। मख'नो गोनांदि बिपिएफनि सायाव गाग्लोबनाय जाथाया इउपिपिएल दोलोनि बिजाथि रनजित बसुमतारीनि लोब्बा दं। रनजित बसुमतारीनि मददगिरिफोरानो गाग्लोबदों होननानै दाबि खालामदों निसिमा बियाबनि गागि एमसिएलए आरो आथिखाल बिपिएफनि बिजाथि जेम्स बसुमतारीया। चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय 16 नं निसिमा काउन्सिल बियाबाव रबिबारखालि हराव जानानै थांनाय बिटिसि बिसायख'थिनि हिंसाखौ लोब्बा लाना सानै सुबुंखौ हमबाय। चिरां पुलिसआ निसिमानि हिंसायारि जाथायखौ लोब्बा लानानै हमदों सानै सुबुंखौ। बिसायख'थियारि हिंसाखौ बिथा खालामनानै हमजानाय सानै सुबुंखौ सोमखोर नार्जारी आरो जाकात नार्जारी होननानै सिनायथिनो हादों। सोमखोर आरो जाकातआ सानैबो इउपिपिएल दोलोनि मावथि आरो बिसोर जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय गोख्रों हाबा मावगासिनो दं। बबेखानि सोमखोर नार्जारीया बिटिसिनि इएम आरो निसिमा बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि रनजित बसुमतारीनि बिजामादै होननानैबो मिथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला चिरां जिल्लानि एसपि आक्साद गार्गनि दैदेननायाव थांनाय पुलिसनि मोनसे टीमा सोमखोर नार्जारी आरो जाकात नार्जारीखौ हमनानै आमगुरि पुलिस थानायाव लाबोनाय जायो आरो बे हिंसायारि जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायो। मख'नो गोनांदि रबिबारखालि हराव इउपिपिएल दोलोनि मददगिरिफोरा आइपुवालि डमरू बाजाराव थानाय बिपिएफ दोलोनि मावख'आव हरखाब गाग्लोबदोंमोन आरो गंथाम गारिखौ बुख्रेबनायजों लोगोसे सानै सुबुंखौ बुदोंमोन। बेनिनो सासे सुबुङा गोब्राब जखम जायो आरो बिखौ बङाइगावनि गंसे नार्सिं हमाव थिसननो गोनां जायो। बिपिएफनि दैदेनगिरि जुबिराज बसुमतारीनि मददाव रबिबारनि बेलासियाव बनरगाव गेलेग्रा फोथाराव मोनसे गिदिर सुबुं जथुमा खुंनाय जादोंमोन। सुबुं जथुमा बिबुंथि होनानै बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बुंदों दि बिपिएफआ बिटिसिआव गोहो फैफिननायनि बागै जेबो सन्देह गैया। मानोना इउपिपिएलनि दैदेननायाव सोरखारा गावनि समायखिराखौ मावफुंनायाव फेलें जादों। हाग्रामा महिलारिया फोथायथि होदों दि गासैबो बिटिसिआव हा मोनगोन जुदि बिसोर गोहोआव फैयो आरो बिसोरो गासैबो हारिफोरनि जौगानायनि थाखाय खामानि मावगोन। बिथाङा बेंगलनि आरो मुस्लिम भटारफोरखौ बिसोरनि जेंनाफोरखौ फोजोबनायाव मदद होनो खोथा होयो। महिलारि बिथाङा बुंदों दि बिजेपि आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा गामियाव हाबनो हागौ आरो रांनि गोहोजों भटारफोरखौ बायनो थाखाय रां राननो हागौ आरो बिथाङा सुबुंफोरखौ रांखौ ला नाथाय बिपिएफनि बटनखौ थु होननानै बुंदोंमोन। हाग्रामा महिलारिया बुंदों दि बिपिएफआ बिटिसिआव गावसोरनि फैगौ सोरखारा उदालगुरियाव बिटिसिनि मोनसे फिसा सेक्रेटारियेट, गुबुन जिल्लाफोराव मेडिकेल फरायसालिमाफोर आरो मुलुगसोलोंसालिमाफोर गायसनगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।